गाइस लोगोफोर नै दा जों हाजो गोजौआव फैदों थांलांबाय थादो ओरै जोंना एक्टरा जाथार लोगोफोर बेनिबो फै गारि भारा लाना फै नै थरखसा दिल्ली मुम्बाइ बायदि नुजोबखायो टाउन साउन्डफोरखौ हाजोनि मालिकआसो मालिक जाहैबाय आरोना इयो बेरायनो फैदों हासिबबारि ओरैजाय हाजोआव बिदि जाना फैदो लोगोफोर सोरबा आदै मादैमोन आरो गाज्रि नुदोंबा एसे कमेन्टआव गाज्रि लिरना हरबानो जाबाय नायदो लोगोफोर लोगोफोर बा ओइ चला मानो नुवाखैबो ओइ गुफुर ससमा गाननायाव मा खालामदों दै गारदों दिनै एसे गरम ना बेखायनो आरो दै गारदों ना लोगोफोर सिनारिफोरखौ माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो स' गाइस हेपि दिवाली माबा स' गाइस नै दंफाङा हाजो गोजौआव दंफां दं आरो मोनसे नै सोरबा पार्टिबो लादोंमोन इयाव गाखोनो नागिरदों खाथारालाय दं गाखोनायाव नाय बारखोबावनोसो गाखोजानो हाबाय बेस्रा उनथाव बाथावनो लानजाय गैया नालायथो आथिंफोरावबो मोजां नुदों ना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर दङ दालाय दानो लिंबा गाइसमोन हाब्राङाय नै बेनिफ्राय बिलु लाना थांनांगौ आरो जेनेबा नायनांगौ आरो थांगोन जायगाफ्रा नायदो बुंथाव जायाला आयदो फट' खेबनोसै स' गाइस लोगोफोर दा जोङो जेनेबा न'आव थांनो नागिरबाय आरोना गासिबो नायदो गाइसा लोगोफोर हेल' गाइस एभ्रिवान व्हाट्स आप गाइस बोरै दं नोंसोरो मोजाङै दं जानो हागौ बयबो मोजां थानांगौ नै गोजौथार बिराद गोजौ आरो ओरैजाय बिराद गाहाय नायदो बेनिफ्राय गेलेनांगौबा थैखागोन नेटवर्कनि प्रब्लेम गैया बेहाय लोगोफोर फुलखानो बैयाव थानांगौ बैयाव मोनसेयाव गाइसमोन बै मोनसेयाव नुहुरदों ना बै मोनसेयाव थांगोन दा थांथ'ला उनफ्राव थांसै नोंथांमोना नुनो हागौ उनफ्राव नायदो हाजोआव ओरैबायदि हाजो नायदोंआनो जानो हागौ सोरबाफोर
चेनेलफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो गोदान भिडिअफोर नोंथांमोना नुबाय थागोन What's up guys? So guys, thằng chơi. Ayo, berat khatra le ya ukha bado. वो रास्ता जो वो पतंजलि रास्ता है पतंजलि So guys, देखा ना आप लोग guys लेकिन और हिंदी में भी जोकिंग खालामो मानना जोकिंग खालामबा जायो everyone so watching one now see comments tonight English माबा मानो मा इंग्लिश जागोन कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय इंग्लिश मा इंग्लिश जागोन आरोना also no तो guys चाइना जाहैबाय आरोना इयो चाइनानिबो रोङो जाहैबाय आरोना चकल धुलाई क्या है मैंने तो गाइस बहुत ही गर्म है ऐसा गर्म खाने जो नहीं हिलाना भी डन कसमन इधर ना aku suka gila lai hai kasman yo masih dong hara jo mau nama gila nama anu lo seje ni ba kasman anago nontonnya so guys लोगोफोर जों एसे मावोबो खामानिखौ बारा मावाबो आरोना जोंना खामानिया जाहैबाय मोसौ खानाय ओमफ्राय बिदिनो आरो दैज्लां बोथोरबा हालौनाय खोथिया रोगानाय आलि दाननाय आरो बेफोरल'सो जोंना खामानिया ओमफ्राय जेबो गैला आरो बिदिनो आरो फरायनो गोसो गैयाबा going to Bangalore so guys लोगोफोर थांसै दिनै भिडिअ आइसिनसै गाइसमोन भिडिअ आइसिनसै गोजोन्थों नेक्स्ट पार्ट आरो उनाव नुबाय थागोन गोजोन्थों जोब्बाय